पहिला हामबाय media friends दंनो दिनै कायसा खूब important बेलाय नांमानि message दिनानि बागै नरनो दिमानि नर कक्षामसे बेलाय खामानि सिंसा एवं अत्यंत दुखर विषय नरक जतन सैमान खना थांनाय 5 तारिख सानडे o masni no asomsa horo romde 7 ta rogo ani logo je incident imani khobor ani bufayung khorokne ebong ani bota khoroksa borokni uporo je বিভিন্ন ধরনের দা লাঠা সিলাই রক্ত যে borokni uporo attack khlaimani Borok injured এবং serious অবস্থায় যতনকে কুসুম খাবলে আনি ফায়ুং কুসু বিশ্বজিৎ দেববর্মা তাও ফানো খুব বিনি সিচুয়েশন হামিয়াকো আবনি এগেইনস্ট আদিনো বরকনো আং কুথুইহাই খলাই গাড়ি বক্সাই রহো আবনি ইয়াগুলো আং আরো স্পদ থাঙ্কা চিরিক লাইমানি খানাওই थांबाय नायमानि खूब शोचनीय अवस्था आरो लगे लगे आं प्रशासन आनी कुमारघाट एसडीपीओ एवं फटिग्राई पीएस न कल खाइका इनफर्म खाइका बरबो थां सबाइका एवं पुलिस प्रशासन थांमोन यागुलो आरो स्पद आं थांबाय नायनानि हिने थांका पुलिस न लगे दि ओ जराबो सानानि मुसुनि आफानो मा सासिनाय आनो सुद खायनानि बागै आनो कगै पथारानि बागै फरकनै हरिपद देबबर्मा एवं चंद्रबैद्य देबबर्मा एकदम रेडी उंजाक आं तो ख्याल करै आनो मरुकनाय बा आनो तितुला आनि पिजिरो आनो नरई आं पानसिका एवं आं आजाराव लगे लगे थानानि जिनि असिबो दं एरपरे बरक मारुगलिया आरपरे के पारान बरक कुबांमा फाइका जे ओ हातिया तुयै आनो सुद खायनानि बागै रेडी उंनाय आं आफुरबो बरबाबनो साका अबनो असि साहेब अबनो जे थाइजों हातिया तुयनाय किन्तु आफुर आनो सिस्टेम फुनुका आइन फुनुका एरपरे आं परनको रिटर्न कमप्लेन खाइका किन्तु तिनि सात जरा तुय एफआईआर मानि करिबो 3-7 जराते बरनि केबल खरसाफानो एरेस्ट खाइया पुलिस प्रशासन रक एवं ओ दिन हर आनि बुफायन संनो हॉस्पिटल लास्ट हिने खनावे नायनानि थाङै एलाकानि कुबांमा किसा बरक बा बाइक बाय बाक्सा गाड़ी बाय थांलायखा आ जागावसे वन पुलिस नि बसकांगो हॉस्पिटल नि चिमि बुमां एमन नाके थाना बिसिं हाब्रि पन्त बुखा बयनि बसाराव प्रुफ दङ जे बुजाकनाय मनोज पालसं बुओ हिनो इनके बेले वाना मानि सिंसा ओ जाराव लय एंड ऑर्डर बरतों थानावो से बुओय मान हुंगाखाय काहाम पुरुं बरगनो चिनि बागै ताम सिकुर दं आबां बेलाय वानाखा 3-7 जराते खरसाफोन एरेसुंगिया एवं बार प्रशासन থেকে आनो चाप दी दङ बरक रहदी निने बरक रहदी खरकटा खरक बुरुय बेलाय वाना मान सिंसा आबोनि एगेंस्ट आं दिनै जत लोकरं थाने अबसे कयदानि मुसुंगो केबो वायलेंस ता खलायदि कसां तंबायदि एवं माननीय पुलिस प्रशासन थानिबो एवं नरने मीडिया थ्रू आं माननीय ऊनकोटी एसपी महोदया एवं कुमारघाट सब डिविजनल पुलिस ऑफिसर माननीय फटिग्राई ओसी साहेब ब्रंनि थानिबो आं एमएसएस लिनानि मुसुंगो जदिও 48 घंटानि बिसिङै इ आसामिनो जदि बरक रमिया हिंगाखाय आं
पाब्लिकलि आं पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ पाब्लिकलि आं प्रटेस्ट खालामनाय सारा ऊनकोटी डिस्ट्रिक्ट जत एडिसि एलाका दंमानि लामा कमा अनिर्दिष्ट कालनि बागै जेसुक आनि समाधान मान्यासा आं आबो स्ट्राइक दाखबनाय एवं जत एलाकानि लुगुरगनो तुयै आं आबोनो बरा प्रटेस्ट खालामनाय एवं आं लामा नखरै प्रटेस्ट खालामनाय आं बरनो जरारियो 48 आवार्स जरा बरक नाहारथों आबोनो दायित्व हिसाबै कारण आनि थाखाय बर आं फन खालामैसो आं खबर दाखायसो रमनाय टाइम रेडी अनेक रिख केबुसुरि नायबा कखाय जे जागाव असिनि बसखां आनो सुद रिख खायनानि हिनै एम खायमानि असी खुद दङ इभेन असिनो आं साका अबनो थाइजुमा हाटिया तुइ बासानाय किन्तु रमिया कारण आवान सुगै मे बताउ फान इ राज्य कोनो लय एंड अर्डर करि इने आं खाखलाय काताबु चिन्ति प्रसान बाय कुन न्याय बिचार करि अबनो ताइबो खाखामानिको रोगी नायना फायै हरो हस्पिटल नि सिमी बुइनि बुसासे बुमां थाना उतलां थाका आबरंनो थाना उतलां सुदा योगिया थाना बिसिं हाबि गुरिउ किन्तु ए पुलिस सत्ताम खला आं बंथानि जवाब सानो एवं 48 घंटानि बिसिङै जे बरक आनि परिवारनि ऊपर जे एटाक खालायनाय आनि परिवारनि ऊपर जे हमला खालायफैनाय एवं आनो जे कगना हिनै थांनाय रक आनि थानि रेकर्ड दङ आनो लुकुरक आरो पारानि एलाकारक आं तो पालामाय आन ऊपर आनि बुफाइन सोनोपर आनि नग नुखुङो एटाक मानि बागै अजराव गोबांमा बर रेकर्ड खालायना रुखा कगदि धीरेन्द्र एमनिसिनो कगदि हिनै थामोन अ रेकर्ड दङ एभिडेन्स दङ प्रयोजन आंआबो आं पुरा ओपनलि आं मीडिया थ्रु आंआबो सारग्रोनाय आजरावो प्रशासननि दाय उंनाय एवं 48 घंटानि बिसिङाव जदि एरेस्ट खालायो हांके प्रशासन आं पाब्लिकलि एकदम प्रटेस्ट खालामनाय सम्पूर्ण आफ्रुगो प्रशासननि दाय उंनाय आं असुनो कक्तसारो खुलुमका जतनो हामबाय।